हाय लोगोफोर आं दिनै अमाबैसा ना जोंनि ब्रह्मफोरनि जैग' होयो मन्दिराव थांसै लोगोफ्रा आंखौ अननानै साबस्क्राइब खालामना होजोबब्रा जाय नायो आङो मन्दिराव थांनायाव जैग' होनायखौ लाला आं दैबानासो निसो देखायलांबावनोसै अननानै बयबो कमेन्ट साबस्क्राइब खालामना ला लोगोफोर कमेन्ट हर भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक हर थांगासिनो आं दा बोरायजों आंजों थांगोन जोङो मन्दिराव लामा एसे भिडिअ लालांसै दैबानाखौ देखायबावनोसै जाय दै बोहैलांगासिनो हनै जर राङाफोर दालांफोर थाबायबा दालाङाव फैसा थाइसेसो खुस्रा इदि गारना होलांनांगौनो आरो आं दा लाबोनो रोङासै इसोर नै बेयावनो मानसि थाबायदों आं हायाहाय इसोर गिनायसो मोनबाय आं बे दै गोजा आरोना गासिबो ओरै जिंजों लोमजोबनाय ओरै जुदि बे माथावरिया बायबा जोंथिं थांखाजोब्बाय बे दैया लोमजोब्बाय जों थानो हाला ओरैबायदि गुबुंले दैया भगबान माबायदि जादों दै खर'सो गिदिंजोबनाय मोनबाय आं ओरैबायदि मोसौ फाबि जादों बैयाव नायलाय हनै मोसौ फाफ्लिया माबायदि जादों नै जि गोजौ जाखादोंना हनै दैजोंथ' आरो रावबो जुद्ध नांनो हायाना बासायनाय गैखाया दैजों रावबो नायदो ओरै सिंजों थांबाय बियो ओमफ्राय ओरै जाय दानहाय नुगोन आमा बिदिनो मोना ओरैमोन ओरैबायदि ना एसे नैबे ओरैजायसो लादों आं बिदि दैबाना जाबा बे राङाव बिराद बन फैयो आरो ओइ हाजोनिफ्राय ओरैजाय हाजो दं मानसिफ्रा एसे अखा नागारनानै जुदि गारो बन बिराद खनना मोनो आरो बेवहाय ओरैजाय हाजो खर'निफ्राय हो अबाव बासा दंमोन खोमा बैयाव खासिबारिमोनलै लोमबाय हा भगबान मा फैदों आं गिबायलै इसर नै बेबायदि बन फैयो आरो नै बिराद गिदिर खुन्दा ना मा होनो बन हाजोनि दंफां गुना फैनाय मा फैनाय नै आयै माथो फिस्लालाय दारिया आयौ आं गियोहाय बिदिखौ आमा ओरै जिं बेयाव बिराद गुवार दै आरो दै आरो नायदों ओरैबो बाइक लालायना फैयो नायनोबो आरो बेयाव ना जि सेंग्रा सिख्ला बेरायनो फैयो मा जाना थाङो मालाय ओरैबो दंबा दखान बेरायगासिनो गारि ओरैजाय टाउन मोनसे मोनहैगोन सिमुलगुरि होननाय गारि फैगासिनो मानसिफ्रा बिराद बुरजा आरोना खर'जों फैनाय बिराद मानसि नायफैयो बैयाव टेम्पोल दं माबा मन्दिर दं शिब मन्दिर बै दैया मान खाफ्रा गिदिं जादों नै न'खै मालाय प्लास्टिक बायना फैदों आयौ गारबोबाय आङो
हनै अरखौन आयु न'खौ नालाय पासता जोख्लोबना फैदों आयौ नोंसो नै आं लोगो मोनबाय दिनै इयाव आयु